इभिनिं गाइस आं दिनैहाय नै बड'लेण्ड हेरिटेज एग्र' मिउजियामावहाय बेरायफैदों। नै सिनारिफ्रा नै माने बिराद मोजां। नै नायनो बिराद मोजांलै नै। गुड इभिनिं गाइस। नै दिनै आं मोनसे गोदान पार्कआव बेरायफैदों। माने आं बेयाव फैफेराखैमोन। दिनै फार्स्ट बहुत मोजां मोजां गेलेग्राफोर दङ। नै सोरबाफोर फैनोब्ला फैनो हागोन। बड'लेण्ड हेरिटेज एग्र' मिउजियाम बेवहाय नै गाइस आं दिनैहाय फैलायबाय नैबे आइ लाभ बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजिमावहाय। नोंथांमोना नैबेखौ नुफेराखै जानो हागौ। थ' हायोब्ला नैबेनि सिनारिफोरखौ नोंथांमोना नायनानै लादो। आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि बे इउटुब चेनेलखौहाय शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो अननानै नोंथांमोना। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना। नै आं देखायलांनो नाजादों दायो सिनारिफोरखौहाय। नै वाव बिराद मोजां नै जायगाया। सोरबाफोर नायनो लुबैदोंबा फैनो हागोन। गार' बस्ति बिराद मोजां नै। वाव हनै हनै गोलैगोन हनै। नायनोबा भिउआ बेनिफ्राय बिराद मोजांथार रायजोफोर। नै जों बेसेबा बुरजा फैखादों नै बेरायनो न'खरनि गोजा। वाव क्या सीन है ये, बहुत अच्छा है। फटक लानो बिराद मोजां नै रायजोफोर। भिउआबो बिराद मोजां। भिडिअ सर वाव नै बिराद मोजां नुदोंलै समायनानो। औ
Mhm.